अरुनदयबो होनो हाया, पिएम किसानबो होनो हाया, न'बो होनो हाया, सेल्फ हेल्प ग्रुपनो फैसाबो होनो हाया 75,000खौ, बेनिफ्राय मोनसेबो स्किम होनो हाया, बेनिफ्राय बिटिसिआव सान्थिबो गायसननो हाया, बेनिफ्राय सिगाङाव ब्लाडसेडसो खालामदों, सिगाङाव सान्थिखौसो सिफायबोदों, सान्थिनि फारसे सानबोआखै, फैसाबो गैया, गभर्नमेन्टबो सालायाखै, थेवब्लाबो मानो लोब लोब बिपिएफआव हाबदों रायजो राजाफोर? मानि थाखाय दिनै बिपिएफआव लोब लोब हाबदों? सरखार थाखानाय, पावार थाखानाय, फैसा थाखानाय, अरुनदयबो होनो हायो, पिएम किसानबो होनो हायो, न'बो होनो हायो, स्किमबो होनो हायो, जेरै गोसो एरै आयेनखौबो फिदिंजोबनो हायो, एसपिखौबो बाहायनो हायो, असिखौ बाहायनो हायो, डिसिखौ बाहायनो हायो, गासैबो आखायावनो पावार दं नैबे बिटिआर सरखार। सेल्फ हेल्प ग्रुप मोनगासिनो दं। नाथाय बेफोर गासिबो सुबिदा मोनसेयावबो इउपिपिएलखौ नागारनानै मानो बिपिएफआव हाबदों रायजो राजाफोर? मानो हाबदों बिनि सोमोन्दै दिनै मोजाङै ससेब्लाबो नोंथांमोनजों सावरायगोन। नोंथांमोना भिडिअआवल' थाबाय थाबानो जाबाय। खुलुमबाय, हेल' एभ्रिवान, वान्स सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बिटिआर सरकाराहाय गभर्नमेन्ट जाजेननायनिफ्रायनो अरुनदय होबोदों, पिएम किसान होबोदों, न' होबोदों, सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 फैसा होबोदों, हाजार हाजार स्किम होबोदों, हाजार हाजार आसनि लाबोदों, सान्थि गायसनदों। नाथाय बिथांमोना बेबादि मावसेयावबो बिथांमोननि इउपिपिएल दोलोखौ नागारनानै रायजो राजाफ्रासो नुयो दै, रायजो राजाफोरखौसो होनदों, लिडारफोरखौ होनाखै आं। खायसे लिडारा खाबु फलानबो थायो नालाय, ओरैनि थाखाय ओरै जायो नालाय। रायजो राजा डेम'क्रेसियाव रायजो राजायानो मेन नालाय। दा बिथांमोन रायजो राजाया मानो बिपिएफआव जेबो गैयाबाबो अरुनदयानो होनो हायो, ना पिएम किसानानो होनो हायो, ना न'आनो होनो हायो, ना स्किमानो होनो हायो, ना गभर्नमेन्टआनो दं, ना फैसायानो दं, अब्लाबो लोब लोब बिपिएफ पार्टियाव सुबुंफ्रा हाबगासिनो दं। निस्सय रायजो राजाफ्रा माबा मोनसे नुसनदों जे प्रेजेन्टआव सोलिनाय, दायो सोलिनाय बिटिआर सरखार आरो सिगाङाव सोलिनानै थांखांनाय बिटिसि सरखार, मोननैनि गेजेराव हयथ' गोबां गेप्स बा डिफारेन्सखौ रायजो राजाफ्रा नुसनदों। जायनि जाहोनाव पावार थासेयावबो पावार गोनां सरखार थासेयावबो सरखार गोनां दोलोखौ गारनानै सरखार गैयै दोलोआव लोब लोब मानसिफोरनि बाना जाफैदों। बिनि मोनसे हिन्ट्सखौ, बिनि मोनसे पइन्ट्सखौ फ्रम द पलिटिकेल पइन्ट अफ भिउ आं बुंनो थांगोन दिनैनि बे कन्टेन्टनि गेजेरजों। साफ्रोमबो बिटिसि ओनसोलनि सुबुंफ्रा लकेल नङा होमबा, लकेलिटि जायो रायजो राजाफोर। हयथ' बे लकेलिटि सुबुंफ्रा बे जोंनि लकेलनि बिटिसिनि फैसाखौ इउजेस खालामनो मोनाखै, बाहायनो मोनाखै। हयथ' ब्रयलार गुबुन जायगानि गुबुननि मानसिफ्रासो, गुबुननि कन्ट्रेक्टरफ्रासो, गुबुननि खामानि मावग्रा लेबारफ्रासो हयथ' मोनजागासिनो दं। न' पिएम किसान बायदिसिनाफ्राथ' नों सेन्ट्रेल स्किमखा, बेवहाय जों खालि ओरैनो नमना हिसाबै एसेल' बानायना हरदेरनो हायो, माने नामफोरखौ हरनोल'सो हायो। बेथ' जोंनि बिटिसिनि थाखानाय स्किम नंखाया, बेफोरखौ बुंनानैबो जेबो लाब सोमावहोनोबो हाया। बिटिसिनि स्किमानो नङाबा, बिटिआरनि स्किमानो नङाबा बे सेन्ट्रेल स्किमखौ बुंनानै माथो लाब। नैबे बिटिसिआव जे जा दं, कन्ट्राक्ट बायदिसिना थाखा फैसा, हाथाय बाजार,
निस्सय बेवहाय डाउन जादों हाथाय बाजारा। गुबुन जायगानिफ्राय फैनाय कन्ट्राक्टरा गुबुन जायगानि बुस्थुफोरखौसो लानानै फैगोन रेडिमेड। नोंनि लकेलनि बाजारा फा डेभेलप जागोन। निस्सय बेनो थार रायजो राजाफोर, जायनि जाहोनाव UPPLखौ गारनानै BPखौ लोब लोब सरकार सालायाखैब्लाबो हाबदों, नङा होमबा? ना मा बुङो नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर। बेनो थार, लकेलनि सुबुंफ्रा मोनजायाखै, गुबुननोसो जाहोगासिनो दं ब्रयलार। दा बेनिखायनो आङो BTRनि चिफ मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनिसिम मोनसे आर'ज, सरकारखौ सालायदो फार्स्ट। IS UES बायदिसिनाफोरखौ एबसु नायसनगोन, बनसुआ नायसंगोन माने सार्च खालामगोन, बानायना होगोन मेकआपखौ। बेनिफ्राय थाखा थुखा अनसुंथाइ नांगौबा बास हरदो सरकारनिफ्राय, बास बानायनानै होदो रायजो राजा बयनिबो। गिदिर गिदिर अनुस्थानफोर लाबोदो, खेल लादो। खेल लानो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद दं, बनसु दं, बर' थुनलाइ आफाद दं। नांगौ समाव डनेसन, कचिं टचिंनि थाखाय डनेसन, मावनायाव स्टुडेन्ट इउनियनफ्रा मावगोन। लकेलनि मानसिफ्रानो थाइसेबो फैसा गैयाबा, कन्ट्रेक्टार लकेलनिफ्रानो मोनजायाबा, ओनसोलनि रायजो राजाफ्रानो न' फैसा एसेबो मोननो हायाब्ला, खामानियानो जेबो मोनाब्ला बिटिआर गभर्नमेन्टआव मारै सुखि जानो, मारै हाथाय बाजार दखानदारफ्रा गोजोननाय मोननो? साननानै नायदो रायजो राजाफोरा। कमेन्ट्सनि गेजेरजों नोंथांमोना मा सानदों फोरमायहर। स' भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ अल। थेंक इउ।